নয়টা 10টা রকম খেলাতাম 10:30 রকম সিনি খুব অ্যাক্টিভ ওয়ারিয়ার সিনি গেরেতি বলেন চবাব কুইলেন সিমি লগিরি थांनाय সিনি थैखांनाय सिमन देबबर्मा सिनि खूब एक्टिव वारियार थांमोन बो बिन गामि के बरफुबारि बिश्रामगंजनि ओमफ्राय खूब दुखु नुयो बमिया हर एक्सिडेंट नङै ओमफ्राय हस्पिटालाव लांखाबोनो लगेनो फायर सार्भिस बाय तखनो बनो जों मानसिनि नारमालि बो असंसारनो याकरि थांखो ओमफ्राय तिनि अमनो जों ओआमसेनिनो सिनि एमडीसी सिनि एमएलए दामानाव सिनि डिसी हापांनि हनरेबल ईएम यूथनि वाईटीएफनि इंचार्ज बरमगोनां सुहेल देबबर्मा वाईटीएफनि सेंट्रल कमिटिनि आदंरक डॉक्टर स्मिथ सिनि सुरज देबबर्मा ताई सिनि जुनालनि जॉइंट चेयरमैन दाराकेश दा पन्साबनि चेयरमैन ताई हाइकेनो सिनि डिस्ट्रिक्टनि दा अमृत ताई हाइकेनो ब्लॉकनि ताई डिस्ट्रिक्टनि वाईटीएफनि आदंरक जों बिन फेमिलि मालायखा तीन दास हामके कक सालेमिया तो बसकांनि सालो जों बुंनो सुबानाय कारण कि सिनि ताकु सिमन थैथांजानाय बिनि मासा सराय बतंग ते कैसे अंके बिनि बिहिक जे बिन लगिसं बो खूब अक दिन न बो प्रेग्नेंट होने बखना जों बो बिन डिलीवरी नाय और बो जों सुबानाय ते फाइनेस हालो बिन कन्डोलेंस सर्विस बो जों जत मिलि जों सुबालायनाय वाईटीएम नि होइदो जों सुबालायनाय ताई फाइनेस हालरगो बिन चराय रंनो बा बिन फेमिलि न जों बाहायके बंनते बो सुबाय थांमान अमो जों अक्साय जाबलाय नायलिने सार ओमफ्राय जों दिनै आरो सिनि ताकुक सिमा बेलाने सिनि जाक सिनि आरो बिस्रांगन आमसायनि फायदे बो सिनि चरिलाम डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि दंमाने सो तामं कामिया सडनलि कासे इन्सिडेंट एक्सीडेंट नंगै बर बिनि लांमारिखा आं बो बायसुदो आरो तिप्रामो थातै वाईटीएफ खायफ्रो सिमि सिनिया आं बो चाइल्डहुड आं जेफ्रो आनि स्कूलिंग सेंट जेवियर आं जेफ्रो परिफ्रो आफ्रुन जिमन आं बो कामाके सिनिजा बिनि फेमिलि आर बां बेलाय जतनो बहुत बिनि बिहिनि दिगि ए बिनि yang दिगां बेलाय सिनिलाजा आं जेफ्रो पानो बिस्रां गन्ज फायगां के बंनो आं हाबिरो थांगो बाट मिया खां बेलायनो हठात सा खनावै बो बिनि लांमा आरि लांखानि खामानि बेलाय बेखा दं थुगलिया तामनि बो खरकसा आबो सिमिया बेलाय तांक्रा सिनि वाईटीएफ नि सामुंगै बो ग्रेटर चिप्रानि खरकसा वारियर्स सो माय वारियर्स नो सं कमामानि बेलायनो सं बेखा दुखु नांगो सेमिया हिनांगो खरक बसक्तै माय वारियर्स सं मानो बय बेखाबाय सामुंखायनाय आं ताबो बिनि कोनो सामान आं बयतो दंगो बुबाग्रा आबो कायसे बुमुंगिया बुबाग्रा आबो कायसे ब्रेन नि सामानि आकक ताबानि खुनजो आं खनाय दं माय कां मा दं सो आबनि बागैनो बेलायनो बेखा दुखु नांगो आबो सानानि पानसे तै ककरिखे बिनि बागै ताबु थैथांमानि यागुलो गाहाम सानानि दाहनाय ना ताम होनायाबो आसके पालमाया दा सो आं खनामानि बेलायनो बिनि हिक साइबं फेमिलि रगबो बेलायनो कष्ट आबो कबमा जतन लुको फाइते सेमानका आबन बै जों वाईटीएफ नि होइते तिप्रामो थानिंगै जों बसकांगो अकक सालायनाय आलोचना नांलायनाय बसकांगो बनो जे मानसक सुबा मानसक एडीसी हापांनि होइते तामो सुजुग्रिमान आबो जों 100% बिसिं 100% जों बनो जे नांकुमानि बनो रनाय बेलेके खा खामै जों रमा फैलायका बिसांगजनि बरगो सिनि खरकसा वाईटीएफ नि चयलाम ब्लॉक नि सेक्रेटारि बो मिया हर एक्सीडेंट नखा एक्सीडेंट नगै जीबो तलांखरो बो बिदि लामा सखा उनके आबैनो जों रमा फैलायका बेलेके खा खामै तंखा ताके बिनि जे एक्टिभ बे जेबे सरांगै सामुंखायो सिनि बोबागनै वारिया संगै दिनै बसिन लगे क्रिखाम अ करिनि बागैनो दिनै अ जों सिमिया अ आमसनि जत बरक बाय दारा वाईटीएफ थांनाय दं बेलेके खा खामबा के साजिनो सागासिन बनो गोरां एएम रुनाल बो सुबानायनि सामाने जों पालके फायो आरो बाइके सुबायमान बनो जों खायनाय बिन फेमिलि न बाइके सुबाय बे क्रिफानो बनो बिनि जे वानसुमान न बाइके क्लाब खायनाय आबो दङ जों वानसुगै सुबालायनाय के आबैनो बार बार सावो
बेलाइखे दिनै खा खामै जों सबाय लेखे बाहाय मा दं सार बतिनि हजा बेलाइ खा खामै दङ बोखा स्रांगिया बोखा स्रांगिया बागैनाव जों दिनै जागाव फायै बना लास्ट बना बिदायना बागै जों मा फायखा ओमफ्राय बिनि जे एक्सिडेन्ट माने नुगै बेलाइखे वान मा सिंसा जेरैबो एक्सिडेन्ट नोंखानि खोनाका बेलाइखे वान मा सिंसा ब सामं फायै नगद थांकुरो लामाव कायसा गारि बाय थुताय ब बिनि दुखुमांखा अमाखे दुखुमांखा लामावनो हबिबा सगैना सगैना बिन लामा सखा बेलाइखे खा खामजाक जों बेलाइखे खा खामै दंथगिया एलाका मिला रोङि दंखा दिनै बुसुमा याखै थांबाय